Welcome to Dubai Miracle Garden, guys. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बर्डेआव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो गाइस मिराकल गार्डेनाव थांगोन ओमफ्राय नोंथांमोनहा मोनसे एसे हायो दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ना नायलांबाय थादो नोंबो होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो आंबो बेखौ जागोन दिनै गोथाव जागोन खोमा मा मा लाखो आङो जोब्बायानो लेटजों फैनायखाय जोबजोब्बायानो बुस्थुफोरानो बिराद भिरमोन नै एन्ट्रेन्सआव ओमफ्राय आङो टिकेटखौ अनलाइनावनो लाबोखादों नालाय दाननानै ओमफ्राय बेयावहाय अफलाइनाव दानबा बिराद गोलाव लाइन जानाङो आरोना बेखायनो बेटार अनलाइनाव दानबोबानो जाबाय नोंथांमोनाबो सायावथ' मानसिया मोनो सायाव नङा स्राङावसो मोजां नुयो दे फाय देन्जार समायना गाइस आयौ एसे मोजां ना बिराद मोजां ओरैबायदि समायना आयो दावराय ओमफ्राय नै बिथिं दहैनिया ओमफ्राय नै मोजां मोनदोंना लावदुमाव केमेरा फिटिं खालामगासिनो नै मोजां मोनदोंना मोजां मोनदों
बेफोर गासिबो रियेल बिबारजों बानायनाय गोजा गाइस बेफोर गासिबो रियेल गोजा आरोना फेक नङा गासिबो एकदम रियेल बिबार ओमफ्राय बे बिबारजोंनो माने बायदिसिना बानायनानै दोनदों आरोना आसरित माने ओरैबायदि मेनटेन खालामनानै लाखियो बिबारफोराबो जा मोजां मोजां फ्रेश एकदमबारे जेबो रानस्राव रानस्रि बिदि गैया आरोना ओरैबायदि समायना जायगा मबाइलाव माने जेबो पात्ताखौनो मोनाखै ओमफ्राय रियेलाव ओरैबायदि मोजां आयौ आं फैनोनो बालायलायदोंमोन मिथिबायना ओमफ्राय सानसे बोरै बेयावहाय टाइमा थांखो दसेनो पात्ताखौनो मोनासै माने फट' भिडिअ लानानै बिथिं बेरायनानै स' नोंथांमोननोबो आङो हाजासे दिन्थिनो नाजागोन बे मिराकल गार्डेनावहाय मा रोखोमनि माने बिबारजों बानायनानै दोननाय दङ बेखौहाय आं दिन्थिगोन आरोना नायलांबाय था नोंथांमोना So guys, nonton man moजां view tadi. बैयाव थांनोसै. बोरैबा समायनालै जायगाया आयौ बोरैबा समायना ओरैबायदि गिदिर एरिया बिबारजोंनो मा बानायनाय दङ आयौ इथिंबो थांबाबो थांख'नोनो हाला
मिथिया नुथारो मस्लाखौ बाहायोब्ला आयौ गाहेन नागिरनो सेन्देल गैसां गोजौ गानबायना आङो ओरैबायदि समायना आयौ आं थांनो बाबाय ओरैबायदि समायना गोसोआव गिदिंलाङो मानसिफोरा आयौ दावराया गिनायबो दंबावो दावराया मानसि मोजां हाथियार आं नों थांबाय थां नोंखौ लानोसै हा एर'प्लेनखौ थांबाय थागोन लेडिबार साइकेल लानानै So guys, नोंथांमोना नै 360 भिउखौ माबोरैहाय नुदों नै 360 भिउआ बेबायदि आरो ना मिन्थावनाबो नुदों ओमफ्राय मोजांबो नुदों बिबारानो बिबार गोजा सोरगिदिं जा मोजां
गाननो हाला सेन्देला गाननो हाला मा दोङो पेंगुइनबो दोङो ओइ पेंगुइन गोजा माथो इयावलाय टेडि बियाराव मोनसे लागौमोन आं ओमफ्राय नै पेंगुइनाव नै इखलालाय नैलै मस्थ' सेन्देल हिल गानग्राया गैला जानायफोरा बेयावहा मा जाखो बेसेनो I request Ms. Chandriya Krishna from Mauritius kindly proceed to gate number 1. Thank you. गरमलै हा गरम गरमसो मोनदो आरो फै यो फोटो लगाएको न छुट्टै हो ओइले यो यो नै इथिं बायस मोजां नुगोन फ्रन्ट साइडनिफ्राय खोनाबाय मादि मोनदो लावदुम हा र' नैयाव लानांगोन नायलाय
नै गाइस दायो जोङो फट' भिडिअ लाबाय थानायावनो सानै सिख्ला फैनानै माने गावसिनि बुटिकनि बे बेगखौ लानो होनानै फट' लाबाय आरोना माने गावसिनि पेजावहाय होगोननो ओमफ्राय आं बेखौ मोजां मोनदों लानानै ओरैबायदि होननानै बुंनो होबाय आरोना माने बिसोरनि बुटिकआ नैबेनो मेरिलेण्ड बुटिक बिराद मोजां मोजां कालेक्सन दङ नोंथांमोनहाबो नायनो हागोन आरोना ओरैबायदि जायगा दोङो माने जेरावबो फट' लायाबानो माने गोसोआनो गोजोना आरोना फट' भिडिअ लानानै नै लावदुमा आथिङानो साजोब्बायमोननो बेस्रा इखौबो लाना होयो आङो होमबाबो बे आंखौ बांसिन लाना होनांगोना बेनि थाखायनो बेहा आथिङा साजोब्बायनो आरोना आथिङा साबाबोथ' उपाय गैया नङा इमान गोजानाव थांदो फट' भिडिअथ' लाखानांखागोन